खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि लाइथुन नार्जारि। आङो भेगुरि गामिनि। आङो भइस अफ बड' बे बादायलायनायाव सेथि बान्थाखौ मोननो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। बेहाय जोंना 28 आरो 29आव जादोंमोन बे प्रग्रामा बरमायाव। आं बे बान्थाखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा आङो मेथाइ रोजाबनो स्टार्ट खालामदों होनोबा आङो 2016निफ्राय आङो क्लासिकेलाव जयेन खालामदोंमोन। बिनि उननिफ्राय आङो मेथाइ रोजाबनो स्टार्ट खालामदोंमोन। आं गोबां अडिअ'बो रेकर्डिं खालामथ'वाखै, दोंसे दोंनै दङ। ओमफ्राय आङो दाबो सोलोंबायसो दङ, सोलोंनांगौ गोबां दंबावो आंहाबो। दा आङो नाजालांबाय थागोन। दा आंखौ राबां दख'रा एबसुनि आदामोना बरायदों, आं बेयाव जोबोद गोजोननाय मोन्दों। आंबो बेनिनो सासे कालसारेल हारिमु नेहाथारिखा। दा बिथांमोना आंखौ बरायनायाव आं जोबोद गोजोननाय मोन्दों, बेखिनियानो। जोङो राबां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मोनसे गोजोनथाव खौरांखौ लानानै बेवहाय जोङो प्रेस मिट लानाय जादों। बाथ्राया जाहैबाय थांनाय 2022 मायथाइनि डिसेम्बर दाननि 28 आरो 29 इं खालारै बाक्सानि बरमायाव बड' सिने आर्टिस्ट एस'सियेसना ब्रैथि फिल्म बड' फिल्म एवार्ड सेरेमनि खुंदोंमोन। दा बेवहाय मोनसे बादायलायनाय जादोंमोन, भइस अफ बड' बेबायदि मोनसे टाइटेलनि बादायलायनाय जादोंमोन। बेवहाय जोंनि राबां दख'रानि बेन्दोंआव थानाय भेगुरिनि गामिनि बिथां लाइथुन नार्जारि, बिथाङा जोंनि दख'रा एबसुनिनो हारिमु नेहाथारिबो, बिथाङा बेवहाय सेथि बान्था देरहासार जानो हादों। बेनिखाय जोङो राबां दख'रा एबसुआ खोब गोजोननायखौ बिथांनिसिम बावदों आरो बिथांखौ जों दिनै गांसे आर'नाइ होनानै दख'रा एबसुनिफ्राय बरायनाय जादों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जेब्लायबो हारि जौगानायनि थाखाय बाथ्रा बुंबोबाय थादों। जेब्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादा हारिमु बिथिङावनो जा, गेलेमु बिथिङावनो जा, थुनलाइयारि बिथिङावनो जा, बेफोरखौ जौगाखांहोनो थाखाय, बेफोरखौ थुलुंगा होनो थाखाय लाइमोन बिथांमोनखौ जेब्लायबो बिथांमोननि थाखाय जोङो हाबाफारि लानानै खामानि मावबोबाय थादों। बेनिखायनो जोङो दिनै दख'रा एबसुनि बेन्दोंनिफ्राय बा जोंनि दख'रा एबसुनिनो बिथां मावथि लाइथुन नार्जारि बिथाङा भइस अफ बड' बे मेथाइ रोजाबनाय बादायलायनायाव सेथि बान्था देरहासारनो हानायाव जों खोब गोजोननाय मोन्दों। बिथां बायदि आरो गुबुन गोबां बर' लाइमोनफ्रा जाहाथे ओंखारबावो, बेनि थाखाय थुलुंगा मोनो, बेनि थाखाय जोङो दिनै बिथांखौ बरायनाय जादों।